ओइ बिसोर लांगोन जोंखौ, जों बारा थांनो रोंलाबाया, लांग्रायानो बिसोर। নাম্বারে নাম্বারে, এখন নাম্বারে मेरला जायगा আছে। खुलुमबाय नोंथांमोनखौ, आंनि ब्लगाव आरोबाव फिन खनसे बरायहरबाय। माने आं दिनै गसाइगाव थांनो नागिरदों। लोगोफ्रा ओरैबायदि मिनिनो होयो आरोखि, जेबो माबा इन्ट्र'खौनो मोजां खालामनो रोङा। माने आं फार्स्ट टाइम ट्रेनाव बुंगौमोन नालाय, बेनि थाखायनो आं बिराद मिनिनानै जेबो बुंनो रोङा आरो बे लोगोआ माबा माबि होनदेरबाय थायो, बेनि थाखायनो जेबो मोजां इन्ट्र' जायासै। थेवबो आं ओंखायनो भइस अभार होना होबाय आरोना। बिदिबा आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनग्राखौ नायलांबाय थादो लोगोफोर। आं दिनै गसाइगाव मानो थांनो नागिरदों। नालाय बेजोंनो। रायलायलाय। गसाइगाव खामानिया जागोन ना जाया मोनसे खालामो। माखाय हगारलायबाय हगारलायबाय। नैबे बिथांमोना जोंखौ दा नागिरनो फैदों गोमाबा। ओइ होदे बेखौ। ओइ सान्द्रिला, नागिरनो फै नोङो जोंनि उन उन। गाहायाव नाय, गाहायाव खारो, गाहायाव। बाय बाय क'क्राझार, सिलिगुरियाव थांसै जोङो। लांखारबाबो जेबो नंलाहाय। आराम बेरायना फैगोन ना? एटिएम लाखायाखै? गैया, ए आंबो लाबोआखै। हायाखै जालासै गिनायानो मा ट्रेनाव गाखोनो दानो फैसाखौ लाबोबासो। खाथियावनो ओइनो। मालाय मारै लं जार्नि खालामगोन होनबा? मारै माबा लं जार्नि खालामगोन होनबा बेथ' गिजोबा। फैसा बुरजा लायाखै। जायखिजाया आंना दाना गोसोआनो ओरै जाबाय, जायखिजाया मोनसे जायगायाव सहैखागोनखा, जायखिजाया मोनथिखागोनखा बिदि आरोखि आंना। जायखिजाया सोरबा सासे मानसिया आंखौ जेबो खालामाबानो जेबो नङा आरो। एसेल थानांगौ। जों माने एसे नारभासमोन आरोना, फार्स्ट टाइम थांनाय नालाय, बेनि थाखायनो बिराद माबा रायलायलांगासिनो जोङो, लांखारजानो गिनाय मानाय आरोना। बेखौनो जि मिनिथाव मिनिथाव रायलायबाय थानायखाय आं ओंखायनो भइस अभार होना होबाय बेखौबो। फकेरा फकेरा फकिरा ग्रामसो नालाय फकिरा। फकिरा ग्राम सोलिरो। ग्राम। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। गसाइगाव मोनफैबाय जोंहा, एबार मोनफैथारबाय, फाइनालि मोनफैथारबाय जोङो। Let's go going to Gossaigaon. Gossaigaon. ए बिदिसो आखला। बे आइया जोंनि न' उसुंसेनिखा आरोना, जों ज' फैदों बेजोंनो, बिसोरबो बेयावनो फैदों नालाय। गसाइगाव स्टेसनखौ दिनैसो फार्स्ट टाइम नुफैबायहाय। जों गाखोनाय गारिया थांफिनबाय हनै। सासे ब्लगार बायदि जि मोजां ब्लग लागासिनो नै, गसाइगाव गसाइगाव होनगासिनो। थाइसेबो फैसा होआलासिनो सफैबाय जों गसाइगाव। फैसा थाइसेबो होआलासिनो फैबाय नामा गिबावा। बिलोजों थांनो नागिरबाय जोंनो। आयौ, ना फुरि गेवलांफुरि। गेवलांफुरि। सिबि रानि एक्ट्रिसनाव थांसै। गेवलांफुरि। खाथि खाथि मोनजोब्बाय ना ट्रेनबाबो। रायलायनो मोननानै फैदोंबाबो एसे गोजोननाय मोनबाय ना। क'क्राझार थांफिनसै जों। गावजोंनो रायलायथारनो मोनबाय नालाय ना एसेबाबो। हाथायफोरबासोमोन बेरायजागौमोन, हाथायबो गैयाबा। Thank you लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। उनाव आं खिन्थाफिनगोन नेक्स्ट ब्लगाव। गसाइगावथिं माइयानो गायखांजोबाखै नै दाबो।